लोगोफोर आङो मोनसे माने देखायनो बिराद गोजाम आरो बिदै इंराज दिननिनो जानो हागौ बे चार्चआ लोगोफोर नैथिं नायलाय नै ओरैबायदि गिदिर चार्च बियो माने गिदिर माने गोजाम आरो लोगोफोर गिदिराथ' गिदिर बियो दोङो माने थिग गुवाहाटी गेजेरावनो नेहरू पार्कआवनो लोगोफोर दै पान बाजाराव कासारि ओमफ्राय नै चार्चनि लामाया बेनो लोगोफोर बैथिंजाय कटन इउनिभारसिटिया ओमफ्राय नैजाय रेस्टुरेन्ट दङ निरिश पारभिउ रेस्टुरेन्ट ओमफ्राय ओरैबायदि गिदिर माने नेहरू पार्कना लोगोफोर नेहरू पार्कनि थिग गेजेरावनो चार्चआ इंराजनि दिनावनो बे बानायनाय चार्च जानो हागौ आंनि हिसाबाव माने गोजाम नालाय बिराद गोजाम नै लामाया नुदोंना लोगोफोर ओरैबायदि गिदिर ओमफ्राय ओइथिंजाय दङ माने मा बियो मेकडुल भबना बै बिल्डिं आं जुम खालामनो देखायनो लोगोफोर ओइ नुदोंना ओमफ्राय मोजां नाङोबा भिडिअखौ फल' खालामना हो इउटुब चेनेल नांदोंबा इउटुबखौ साबसक्राइब खालामनो लोगोफोर दै आं एसे जुम खालामना देखायबावनो चार्चखौ नै लोगोफोर नै बहुत गोजाम चार्च बियो हेल' हाय गाइस लोगोफोर नै दोङो आं दा नेहरू पार्क नै माबायदि नुदों जायगाखौ एसे कमेन्ट सेक्सनाव बुङो लोगोफोर ओरैबायदि गिदिर ओइथिंजाय बै न' नुदोंना न'नि बिथिंजायबो ओरैबायदि गिदिर बैथिंजाय बुरलुंबुथुरा ओमफ्राय आंनो खिनो होदों नै दाउआ नै दा सुनो र' एसे नैयाव पार्कनि गेजेराव दै ओंखारदों आं सुनो हानो एसे जेरै मा समाव दाउआ खिनो होखो आंबो मोनथियासै नोरैहाय सेस लेथ्रा नांबायलै ओमफ्राय नोरैहाय साहा लोंगासिनो लोगोफोरा ओमफ्राय मिस्ट्रिफोरा खामानि मावदों पार्कआथ' नेहरू पार्कना बियो ओरैबायदि गिदिर माने नोरै सोरगिदिं लोगोफोर ओरैबायदि गिदिर नै ओइथिंबो दं कर्ट मा कर्ट मोनथिया ओमफ्राय नैबेबो कर्ट ओमफ्राय बैथिं दं हाइ कर्टआ ओमफ्राय नैबे चार्च लोगोफोर ओरैबायदि गिदिर नालाय ओमफ्राय दंफांखौ नायलाय दंफाङा नै ओरैबायदि गिदिर माने केमेरायाव फिसा नुदों आरो नाथाय जि गिदिर बे दंफाङा रोदा ओंखारलायदों नाय मोजाङानो नाङो नांनाया ओमफ्राय बैथिं जोङो कटन कलेजआ बैथिं सिदा आंनि बे उनथिंजाय सिदा कटन कलेज लोगोफोर তোর কি টেনশন না রে বাবা একটু টেনশন নাই হ্যাঁ না তোর কি টেনশন না কি পঞ্চাশী পরিমাণে কিমান টাকা দৰমহা পায় কিন্তু এইবিলাক যে কাম যে কৰিছে এইবিলাক কোনে পইচা দি আছে এই যে কাম কৰি থাকিল দৰমহা পোৱা 21 মাইকিক দিয়া 20000 1000 গোটেই মাহটো চলা আৰু তই মই গোটেই চলো তই কি কৰা ओमफ्राय ओरैथिं गोदान कनस्ट्राक्सन जागासिनो बानायगासिनो लोगोफोर ओमफ्राय आं एसे माने बैयाव गाखोना देखायनो नोंसोरखौ ओमफ्राय पार्कआव बेरायनो फैबाथाय ओमफ्राय बे रेस्टुरेन्ट ओरैबो हाबजायो आरो नाथाय बाहेरनिफ्राय सिङाव फैजाया हाबजायो नै चार्चआ बेनो बिराद गोजाम चार्च बियो इंराजनि दिननिनो चार्च बियो बा लोगोफोर नै मैया दाइसु दे नै लोगोफोर भिउआ माबायदि नांदों बुंलाय दंफां लाइफां सोरगिदिं जि बरिया समायना ना बा जि बरिया थान्दा नांदोंलै गामियाव थानाय बायदि नाङो लोगोफोर नाथाय बियो डाइरेक्ट गुवाहाटी गेजेरावनो दं मेन गुवाहाटीयाव गामियाव थानाय बायदि नाङो नै नायलाय गामि बायदि नाङा दालाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां नांब्ला फल' खालामना हो फेसबुकाव ओमफ्राय इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामदाबाव साबस्क्राइब खालाम बै बिल्डिं नुदोंना मेकडुल भबन बियो बै नै लोगोफोर मेकडुल भबना ओमफ्राय आंनि बै उनथिंनो कटन इउनिभारसिटि कटन कलेजआ लोगोफोर ओरैबायदि गिदिर ना पार्कआ मथा मथि 100 बिगानिबो गिदिर जागोन बे पार्कआ लोगोफोर दै मानसि जायो बहुत जायो ओमफ्राय नैबे जाबाय रेस्टुरेन्ट ओरैबायदि गिदिर बे रेस्टुरेन्टआबो लोगोफोर नै चार्चनि बे लामाया नैबे ओमफ्राय रेस्टुरेन्टआ नै लोगोफोर वाव मारै नांदों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव बुंहर दै ओरैबायदि मोजां आरो मबनालै भिडिअ কি ধুনীয়া দেখা পাইছে বা কি মজা কেমেৰা গুলি কেমেৰা দেখা পাইছে কিন্তু মোৰ ডিসপ্লেটো বেয়া আছিল গাইস आं डिसप्लेया एसे गाज्रि नालाय नाथाय भिउआथ' बिराद मोजां आरो ना
ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां नांब्ला साबस्क्राइब खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लोगोफोर बाय बाय दे